बर' हिनजाव मोनासै नामा मानो गुबुन जाथिनि हिनजाव लानांगौ बुंबाय थादों बहुत सान्ति सुक्तियाथ' जों दा बाहेरनि ओंखाम जानानै जोंथ' नुगासिनो बहा सान्ति जादों सान्तिखौथ' जों नुवाखैना जोंनो सान्तियावनो थानो मोनाखै माथो जोंनो गुबुन हारिनो गुबुन आथिं सिङाव गाख्लायनानै बा गाथाबनानै जाजागासिनो खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय गिबि आपडेटआव दङ जोंनि हारिखौ सोखावग्रा सुबुङानो जाबाय उरखावग्रा ब्रह्म बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों बारग' मन्त्रि प्रमेला रानि मेडामा बारग' मन्त्रि प्रमेला रानि मेडामा बिनि अनगायैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंफ्रुनानै होदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोलाय बिथाङा मा बाथ्रा बुंफ्रुदों जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्राया एबसुनिफ्राय गबाय गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थांनानैसो सालायदों बियो आरो पुलिस सानै मोनबाय नालाय एमएलए जानानै आंजों थाइसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय एमपि जाहैबाय बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा आं बुंफ्रामो दिनै बुंबाय फंबाय बायदि मोनो आंजों थाफायो सोमला थाफायो आंजों उरखाव थाफायो बै समाव दानिया थाङै थुङै जेला एकदा जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों रायजोफोरथ' नङा जोंनि खरनिबो बिपिएफ मोजां मोनग्रा नङा होमबा बिपिएफ जोब दे मिथिखागौ आं बिपिएफ जोब दानिया पार्टि दानसै इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै दाना पार्टिखौ आं जों होनबाय एमएलएफ्रा नाङा पार्टिखौ नाङा एबसुआनो सालाय इलेक्सनखौ जोंनि जाथियाव पार्टि दायोबा खावनै जायो गावो होननानै बुंबाय आङो मानिथाराखिसै दानिया चन्दन ब्रह्म खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखावग्रा नङा उरखावग्रा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया खिन्थु जानो मोनाखिसै रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोननोसै दोनबालाय मा जानो हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनिजोब बिएलसिआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय बिसोरा केन्डिडेट गैला केन्डिडेट डाबल जाजोब्बाय हाग्रामा गटनि केन्डिडेट उरखाव गटनि केन्डिडेट बेबायदियावनो बिपिएफ आरो BPF दानायसै आरोखि उरखावा बे मोनसे जारिमिन बेयो सोखावनाया सोर दिनै जाथिखौ सोखावनाया सोर रायजोफोर बारग' मन्त्रि प्रमेला रानि मेडामनि बुंफ्रुनानै होनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय थारैनो मेडामनि बुंनायफ्रा सैथोना नंखाय नोंथांमोना बिजिरलायनानै कमेन्टफोरखौ लिरलायब्लानो जाबाय प्रमोद बर' डाঙৰীয়া যিটো সমষ্টিত খেলিব আৰু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া যিটো সমষ্টিত খেলিব সেই দুটা সমষ্টিত আমি প্ৰাৰ্থিত্ব নিদিওঁ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ঘোষণা কৰিছিল আৰু সেইটো ষ্টেণ্ড আজিৰ দিনলৈকে আছে বিজেপি অকলে নিৰ্বাচন খেলিব কিন্তু ৰাজনীতিত পথ পৰিৱৰ্তন হৈ থাকে মই আকৌ কম ৰাজনীতিৰ পৰিদৃশ্য সলনি হৈ থাকে যেনেকুৱা মানে দেশ হ'ব তেনেকুৱা বেশ ধৰিব লাগিব আমি হয় না এই পৰিস্থিতি চলিব সেই পৰিস্থিতি চাই আমি সিদ্ধান্ত ল'ম ধন্যবাদ আমি এনডিএ হিচাপে रायजोफोर फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ माबायदि बाहागो लागोन बिनि बागै खौरांगिरिनि सिगाङाव एमपि दिलीप सैकिया बिथाङा रोखायैनो फोरमायनानै होखाबाय नङा होमबा बिटिसिआव थाखानाय बर'नि मोननै रिजनेल पार्टी जायखौ जोङो बुङो बिपिएफ आरो इउपिपिएल बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै राजखान्थि हानजानि गेजेराव हबा मोनसे हानजाया गोबां भट मोननानै देरहाब्लाबो स्टेटआव जि सरकार दङ बै सरकारजोंनो सोनारनानै बिटिसिखौ सालायखानांगोन इउपिपिएलआनो देरहा बा बिपिएफआनो देरहा जेखि पार्टिया देरहायाथों मानो स्टेटआव जि सरकार दङ बैजोंसो सोनारनानै बिटिसिखौ सालायखानांगोन बे 100% नङा रायजोफोर दाना फैदो
दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलावहाय मैयानि सानाव मा सावरायनाय जायामोन बेनि सोमोन्दै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोरां दिपिन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनानै होदों। नोंथांमोना बिथांनि फोरमायना होनाय सुंद' भिडिअ क्लिपखौबो नायनानै लाबो। बे जोंनि होमवर्क जोंनि युथ जोंनि फरायसा फरायसुलिखौ लानानै मटिभेशन एवारनेस मोबिलाइजेशन खालामनांगौ। गुबुन फारसेथिङै 6.3 सुक्तिनि जि प्रभिन्सियेलाइजेशननि जि मेटार आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोननिसिम स्ट्रं मोनसे दाबि रेजुलेसन जोङो हाउसनिफ्राय दैथायहरदों आरो बेनो जाहैबाय जे 6.3 नि आधाराव आद्रा थानाय बर' मिडियामनि जेसेबां फरायसालिफोर दङ 100% बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेशन खालामनायनि थाखाय नैबे बाजेट सेसननि गेजेरजों हाबा मावनांगौ बेखौ जोङो थांखि दैथायहरदों आरो बेयाव नो मर डिले बे खोथाखौ लानानै जों सावरायदों। बर' मिडियामनि मडेल स्कुल गायसननाय हाई सेकेन्डारि आपग्रेडेशन खालामनाय EGS स्कुलाव पोस्ट ग्रेजुएशन खालामनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पास गायसननाय गोबां कलेजाव डिपार्टमेन्ट गायसननाय आरो मैयानि धर्मेन्द्र प्रधाना जि जोंनो मेसेज हरबाय CTETआव बर'खौ थिसननाय केन्द्रीय विद्यालय विद्यालयाव बर' साबजेक्ट थिसननाय दिल्ली इउनिभार्सिटियाव MIL हिसाबै बर'खौ थिसननाय बेफोर मोन्दांथिखौ लानानै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय। सरकारा सुस्रांनो गोनां बिथिंखौ आसाम सरकार भारत सरकार BTR काउन्सिला सुस्रांनांगोन। टिचार एपइन्टमेन्टनि जि मोनसे बिथिं दङ बेखौ गोख्रैनो सुफुंनांगौ। बे बिथिंफोरखौ जोङो गुवार गोथौयै सावरायबाय आरो दिनै मोनाबिलियाव लास्ट जोंहा डेलिगेट सिटिं दङ बेयाव रेजुलेसन एडप्ट जागोन आरो एकर्डनि सुक्ति दफा मावफुंनायनि सायाव दसे सम सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव जोंनि संबिजिताव लिरखानाय अनुच्छेद बायदियै गोजाम आफाद दानि जि मिरुनि जि टीम दङ बेखौ जोङो डिजल्भ खालामगोन। डिजलिउसननि उनाव निउ बडि फर्मेशन जागोन आरो गासैबो जोंनि CWC जोंनि थान्दै बिथांमोनखौ लानानै जिल्ला आफादफोरजों सावरायनानै CWC आरो डेलिगेट्सफोरजों सावरायनानै आल्टिमेटलि जोङो निउ बडि फर्मेशननि सिद्धान्तखौ लागोन। मोनसे गोख्रों शक्तिशाली आरो निउ लिडारशिप निउ जेनेरेशननि बेयाव टीम मोनगोन आंहा बिश्वास दङ आरो जोङो जायफोरा गोलाव सम हाबा मावबाय गोदान टीमखौ दानानै गालांनायनि जोंहा बयहाबो बिबान दङ बे खोथाखौ आङो फोरमायबाय। गोजोन्थों। बुंबाय थादों बहुत सान्थि सुक्तियाथ' जों दा बाहेरनि ओंखाम जानानै जोंथ' नुगासिनो बहा सान्थि जादों। सान्थिखौथ' जों नुवाखैना जोंनो सान्थियावनो थानो मोनाखै माथो जोंनो गुबुन हारिनो गुबुन आथिं सिङाव गाख्लायनानै बा गाथाबनानै जाजागासिनो। होमबा मोनसेनि मोनसे बाथ्रायावबो जों नासयजायो। नोंनि गाननाय जोमनाय ड्रेसावबो नासयजायो राव हारिमुआवबो नासयजायो। होमबा बेफोर नासयजानाया सोरनिफ्राय फैदों? सरकारनि बेलानिफ्रायनोथ' फैदों प्रमद सरकारनिफ्रायनोथ' फैदों। माखौ गोजोन होनना बुंबाय थायो बिदि दुइ लम्बरिया बाथ्रा बुंबाय थानाङा। सैथो खोथा बुं। नों सासे दामाने गुबुन जाथिनि हिन्जाव लानाय दामाने फेस्ला बाथ्रा बुंनो रोंबाथ' जानाय नङाना। सैथो खोथाखौ बुंनो रोंनांगोन होमबासो जों सैथो जाथि सैथोआव सोलिनांगोन। जों सासे नों बर' हिन्जाव मोनासै नामा मानो गुबुन जाथिनि हिन्जाव लानांगौ? बर'खौ लागौमोनथाय बर'नि थै जागौमोन। एनाव हमखौनो बर'नि थै गैया बेखायनो बर'नि जारिमिनखौ मिथिया। आं बेखौनो बुङो आरो जोंना BTR ओनसोलाव दङ चिरां डिस्ट्रिक्ट आं आमथिखा आच्छा दा नोंसोरो आमथिखायाव थानानै आमथिखानि सासे थागिबि हिसाबै आमथिखानि हिसाबै बा BTR ओनसोलनि थागिबि हिसाबै नोंसोरो दा बर'नि सासे जोंहा दैदेनगिरि दङ जायखौ बुङो जोङो BTRनि CM प्रमद बर' सार बिथांनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों ना मोनाखै? जेबो मोनाखै। जों सरकारनि जेबो आसुफोर गावख्लाबसेबो गैया जोंनाव प्रमाण देखायनो हानाय। मोनसे समाव जे हाग्रामा महिलारिया BPFनि सासे दैदेनगिरि जानानै 17 बोसोर सरकार सालायलांबाय बिथांनि अननायफ्राव माबाफोर मोनदोंमोन नामा? जों हाग्रामानि सारनिफ्राय मोनाखैबाबो जों गोजोननाय दोङोमोन। जों दा प्रमद सरकार सारनिफ्राय जों गोजोननाय गैया। मानो होनबा बे BTR होनना बुंदों मायाव BTR जाखो मा प्रश्न बेलाय BTR माने बे BTR होनना माने मा बुस्थु बेलाय? जों दा DC अफिसाव थां DC अफिसाव थांबाबो निकेट खालामजायो। बबेबा अफिसाव थां बेयावबो जों निकेट जायो बर' जाथि होनना बुंजायो। साननैसो सिगां जोङो BTR ex NDB फोरनि बा बिथांमोननि मुं लानानै उदालगुरि जिल्लायाव
जोङो एक्स एनडिपिफोरनि मुं लानानै मोनसे लटारि खेलानि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो सानदोंमोन बा अनसुंथाइ होगोन होननानै जों खोनानो मोन्दोंमोन बेवहाय माने आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा पारमिसन होनायनि गेजेरजों बे लटारि खेलाखौ होफुंदोंमोन होनना बुंदों बेवहाय नोंथांमोनाबो लटारिखौ लाबाय बायदोंमोन नामा? बेयावबोथ' दुप्लिकेट खालामदों बहाथ' मोजां खालामखो हा जोंबोथ' 2000नि लटारि लादोंमोन ना एनडिपिफोरनि नामैनो जोंथ' जानजि दख'नानिफ्राय एनडिपिफोरनो ओंखाम संनानै जाहोबोदों बबेबा जोख्रां जादों बबेबा सोबा जादों हा बिदि खस्थ' मोनबोनाय जों चिरां डिस्ट्रिक्ट फाथाबारिनि होनबाथाय सासेबो बुजायै मानसि गैया दा बे प्रमद सरकारा मा मिथिगौ बियो जों हाग्रामानि समाव जों गोजोननाय मोन्दोंमोन जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ बर' जाथि मुर्ख जाथि जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ बर' जाथि मुर्ख जाथि बिदिसो होनना बुङो जोंखौ माबा मोजां बुङो नामा दाथ' याते जायगा नाय दाथ' आवट होनना बुङो बे आवट खोथाया बबेनिफ्राय फैखो बिटिआर सरकारलायनो रावबोआनो जेबोआनो बुंनो हाला बिराद गोजोननाय दोङोलायनो बेखौ लानानै होमबा जोंनि हाग्रामा सरकार थानायाव जों मानो गोजोननाय दंमोन बे सरकार फैनायनि लोगोसेनो मानो गोजोननाय गैया जाखो आरो बुस्थु बाहायनाया मानो अर जोंब्लावजोबखो जों दा 10 थाखानि माइरं जाग्रामोन हा दिनै मानो 40 थाखानि माइरं जानो गोनां जाखो जों फानोबा मानो दाम गैया आरो जों बायनानै जायोबा मानो दाम दा जों गथ' सानैखौ हिनजावसा गोजा गथ' जा सलायनो बिराद टान जादों फरायहोनायाव दा जों गामि खानाव थाङोबा बेखिनिखौबो फरायनोसो हाबावनाय नङामोन जों दा मालायनि आथिं सुनानैबाबो जानानैबाबो गथ' गथायखौ